खमा दाबायदि खमा मोनजायो दा खमा बिबारा नाय खमा बिबार दाबायदि खमा बिबार मोनोमोन दा खमा बिबार जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिलाव खमा बिबार मोनजायोमोन दा एप्रिल फुल नामा शाबाश बेटा बहुत बढ़िया मुन्ना खमा बिबारा नै खमा दांग्राया दाबायदियाव खमा मोनोमोन दा हा दाबायदियाव खमा मोनोमोन नै मेरला दं Hooray, hooray! Hooray! ओरैफाय खालामबाय सख्ला दान्दो Hooray, hooray! 이 दान्दो दाबायदि जानो हाबामोन दा खमाखौ बैसागो सिजोनाव खमा मोनजायोमोन दा नै इ दानबाय थाल' नों नै दंमारोबो लामनो नै खनलाय इखौ खन इखौ दांफै इखौ दांफैलाय निखौ दांफै इखौ इखौ खनफै गामिनि दखानाव थांनो लोगोफोर गामिनि दखानाव खाथियावनो नै मा मेथाइ खोनजाबाय नै मा दं सिङाव माथो जेबो गैया बेखौनो जादों गाइखेर लाबायनाय गाइखेर नोंनावबो नै सोर दं गामिनि हिनजावफोर ना हौवाफोर